एकदम नों बिराद मोजां रोंथारगौब्रा ओं सोलोंदो सनाफोर ना गोरिखौ आरो नास्राय निस्लाखौ सिदायै हमनानै सायनो हाया बाज्ल'बाय थायो ओरै बान्दर बायदि बर' मानसि नंगौना नङाब्रा नंगौमोन होनबाबो बांद्राय मावा नालाय ओंखायनो रोंजोबा बबे जायगायाव जोनोम लाया नोंसोरो आङो लादों आरो बिमा बिफानि न'खराव जायगाखौ खोन्थानो लागिलायो आं मिथिगौ गसकाटा आथा खिथामोन नोङो आयो आं गसकाटा आथा खिथायाव जोनोम जादोंमोन नालाय ओंखायनो इउटुब दा बानाय होनबाबो बानायो दा हरथोंसैल' लोगोफोर मा बुंदों नै आंखौ खोनासंबाय थालाय मा बुङो नैबे नाखौ लाफाजों बुथुवाजों होनानै दोलो जानो नागिरदों माबायदि लाफा ओंख्रि दोलोखौ सङो नायलांबाय थादो नै लाफाबो सायदों बुथुवाखौबो सायगासिनो दं लाफा दोलो जानोनो आंनि बोराया लाफा जानो मोजां मोनो बुथुवाजों दोलो संनो थिनदों ओमफ्राय नाजों लाफा दोलोजों संनानै जानोनो सायगासिनो दङ लाफा दोलोखाय फिसा हाफ्लेबायना नै लाफाखौ रुहरग्रोनो नागिरबाय लाफा दोलोनि लाफा दोलो बानायनो नागिरदों नाजों ना गोरिजों संनो नागिरदों नै हालदै संख्रि लगायनानै दोनखाबाय दा एवनोल' नांसिगौ नै नाखौ खावसे एवबाय आरो खावसे एवनो दंबावो बेखौ नाखौ एवनानै लाफायाव होनो नागिरदों लाफायाव होनोसै नायलांबाय थादो लाफायाव नाखौ होबाय लाफा दोलो खारदै एसे होनानै रिमोनला खालामबाय लाफाखौ दोलो खालामबाय ना होबाय नै गोदौआखै नैबे जाबाय नाफाम बाथोन एवनाय आंनि बिहामजोआ एवदों जा गोथाव जाखासिगोन नैबे जाबाय लाइ मैद्रु रुनाय नैबे जाबाय लाइजों आलुजों भाजि नैबे जाबाय बोरमा आथिंनि सुपमोन एसेल'सै नैबे जाबाय बानलु बाथोन आरो नैबे जाबाय आलुजों गरसिजों लाब्रा नैबे ओंखाम आरो दंबावो नैबेसोरो दै गुदुं ओमफ्राय नैबे दै गुसु जागना गुसु फ्लाक्सना दै गुदुं जाग्राफ्राबो मेरला दं नै नाखौ एवगासिनो दंबावो नै बाहाय मोनबाय ओमफ्राय नै नाया बाहायबो एवनानै दोनदों नै लाफा दोलोआ नाया गोदोलांजोब्बाय एसे एरहरलाय नायनि नाया दंना गैया एरहरलाय आं एरथानसैहाय नै नाया दङ नाया मेरलाथारहाय दिनै ख्रिस्टमासाव बेदर जायै बेदर जानो हाला आंगायबाय होननानै नाखौसो लाबोलाबायबाय एफा बुरजा
आरो नै बेबो मा भाजिमोनलाय मा नाममोनलाय औ देमसि बिफां ना मा बेलाय होननांगौ मैगं नै ओंखाम जाग्राफ्रा मेरलाथार ओंखाम जानो फैजोब्बाय मानसिफ्रा